होनो गोनां जा आङो एसे अनसुंथाइ बेखौनो बोखावनानै आं बिथांनो होनाय जाबाय। BTC आव फ्राय 100निफ्राय बारा निट पास जानानै दङ। दा सोर गभर्नमेन्ट मेडिकेल कलेजाव एडमिसन मोनो बेखौ जों नेनो नांगोन। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिनथाराव फिथां केब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। नोंसोरजों सावरायनो आं माखासे भिडिअसफोर लानानै फैबावबाय। दिनैनि गिबिसिन खौराङाव जोङो ससे खोनासंनानै लाग्रोगोन मिस्टार बिक्रम दैमारिनि बुंनायखौ, लोगोसे कास्टम बसुमतारीखौबो जोङो बाथ्रा सावरायलायनाय जागोन। नैथियावहाय खाम्फा बरगयारी सारनि बुंनाय रावखौ जोङो एसे खोनासंगोन ससे रायजो राजा नोंथांमोन। थामथियावहाय जेम्स बसुमतारी आदैया मा फोरमायदों बेखौबो जोङो खोनासंनानै लागोन। बेनि उनाव आङो माखासे बाथ्राखौ बुंगोन। जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन, जोङो नैबे सावगारिखौ लानानै BPF आरो UPPL नि गेजेराव फारागथिखौहाय माखासे सावरायलायगोन। बे समाव खोनासं बिक्रम दैमारिया मा खोथा बुंदों। आङो दिनैनि बे फरायसा जायखौ आं एसे अनसुंथाइ होदों बेखौ आं अकस्मातसो मिथिदों, हरखाबैसो आं मिथिदों। जोंहा सासे भेरगावनिनो सासे आदा प्रफुल्ल आदा बिथाङा मेसेज हरदों, काजलगावनिफ्रायबो कल खालामहरदों आरो जोंहा पार्टिनिनो सासे कमल दैमारि होननाय बिथाङा आंखौ खावलायदों। बिब्दि बिथाङा IIT एडमिसनाव 3rd सेमिस्टाराव एसे खस्थ' जादों, हायोब्ला एसे गोसोखां। दा बेनिखाय आङो जोंहा कालसाराव होनो गोनां जा आङो एसे अनसुंथाइ बेखौनो बोखावनानै आं बिथांनो होनाय जाबाय। खारन बिनि एडमिसना दिनै जानांगौ, कालसारनि थाखाय आं गाबोन समफोरबाबो होनो हागोन। बेनिखाय एसे अनसुंथाइखौ आं बोखावनानै बिथांनो एसे होनाय जाबाय। दे, थेंक इउ। आंनि नोजोरावहाय बिसोरबायदि मानसियानो बर' जाथिखौहाय धंस खालामनानै होगोन रायजो। मिथिबायना? गावनि पकेटनिफ्रायनो होनानै सासे फरायसानि न'खरखौहाय गोजोन खालामनाय आसरित खोथा। सरकारा होनायनि सिगांनो गावनि पकेटनिफ्राय होनाय बेबायदि बाथ्रा जोङो खोनानो मोनदों। माबायदि आसरित बेलाय। सरकारनि होनाय 5 लाख थाखायाबो UPSC APSC फरायनायावहाय साक्सेसफुल नङा, थोजासे नङा, बिथांमोनाबो मिथिखागौ। नाथाय थांनाय समाव जे बड'फा सुपार 50 मोन, नैबे बड'फा सुपार 50 आवहाय जायफोरनि फिसाफ्रा खाबु मोनबाय बिथांमोना हयथ' थोजासे बिथांमोना मदद मोनबाय। पास जाजासे, डिग्री कमप्लिट जाजासे, कचिं जोबजासे बिथांमोना हयथ' मदद मोनबाय। नाथाय नोंथांमोना गोसोआव ला, UPSC APSC फरायनांगौब्ला बोसोरावहाय खमब्लाबो 5 लाखनि एबभ थांगोन। बेखौहाय नोंथांमोनाबो हयथ' जायफ्रा फरायो आरो जायफ्रा गोरों बिथांमोना मोनथिखायो जानो हागौ। आं गोजोननाय मोनदों IIT फरायनोहाय एडमिसन होनायनि थाखाय 5 लाख थाखा जे BPF सरकारा अनसुंथाइ होदों, बेखौ आं गोजोननाय मोनदों। नाथाय साबेसे सुबुंनो बेबायदि 5 लाख थाखा पार्सनेलि आखाइयावहाय हेन्ड अभार खालामगोन? नैबेखौसो आं कुइसन खालामो रायजोखौ। बिथांमोनहा जेबो एजेन्डा गैया, जास्ट रायजो राजाफोरखौहाय सेटिसफाइ खालामनाय, बेल'सो बिथांमोनावहाय। बाखि बिसोरहा जेबो एजेन्डा गैया। बिथांमोना फ्रि रेसिडेन्सियेल कचिं सेन्टारखौहाय बेखौहाय होगोन ना बेबायदिनो पार्सनेलि सोरबा फरायसानि थाखाय हेन्ड अभार खालामगोन? बेखौसो आङो आसरित मोनदों। आरो नोंथांमोनाबो सानदों जानो हागौ माबायदि बिथांमोना हेफाजाब खालामगोन। दानिया आं कुइसन खालामो, बिक्रम दैमारि, कास्टम बसुमतारी, नोंथांमोना जेब्लानाखि बै मेट्रिक एग्जामनि समावहाय 3 लाख रां होनायनि खोथा होदोंमोन ना, बेखौलाय माब्लाथो होगोन? क्लास 10 फरायनाय मेट्रिकआवहाय पास जानानैहाय आसा खालामनानै दोननाय लाइमोन फरायसाफोरनि थाखाय 3 लाख रांखौहाय माब्ला होगोन? नोंथांमोनाथ' बुंदों रावखौबो सायख'आलासे, खुनु मानो बिथांमोननि गेजेरावहाय फेसिलिटि नायालासे नोंथांमोना बिसोरनो 3 लाख होनायनि बाथ्रा बुंदोंमोन ना? नाथाय दिनैसिमबो होआखै। माब्ला होगोन? बेनि फिननायखौ नांगौ जोंनोहाय।
ना होला नामा फरायसाफोरनि बिमा बिफा आरो फरायसा आसाल' खालामनानै दोनगोन नामा नोंथांमोनालाय आरो लोगोसे क्लास 12 नि 5 लाख थाखा बेखौबोथ' नोंथांमोना खुनु रावखौबो जाति माने जातिखौ सायख'आ लासे एजुकेशनखौ सायख'आ लासे हा नोंथांमोना बे 5 लाखखौबोथ' होनायनि बुंदोंमोन दा बे समावहाय नोंथांमोना दासिमबो होआखै बेखौलाय माब्लाथो होगोन बेनि फिननायखौसो नांगौ रायजोफ्रालाय मा बुंनो सानो बिनि सायावहाय बिक्रम दैमारिमोनखौ कास्टम बसुमतारीखौ प्रहलाद ब्रह्म रिन्जय बर'मोनखौ मा बुंगोन नोंथांमोना हा नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरब्लानो जाबाय नोंथांमोना मा सानदों नैथियाव रायजोफोर खाम्फा बरगयारी सारा मा बुंदों नोंथांमोना खोनासंदो दाना जोंनाव माखासे देवानिफोर मानसिफोर दङ बेखौथ' जों बयबो मिथिलायगौ आं जुदि सोङो ओरैहाय सोरनावबा दाथ' बुंनाय नङा दायो बेलासियावबो खोन्थागोन जा देवानिया उमुकफ्रा बेसेबां लायो 1 बिगायाव 2000 2500 सासे मानसिनो मोनोनो 20 बिगा होमबा बियो 50,000सिम थाङो सासेनिफ्राय बियो टारगेट लागासिनो दं टारगेटआ बेबायदिनो ओंखायनो जिसिबां बेबायदि मानसि दं दा मोनायावनो दैखांनानै जेलाव सोनांगौ दा मोनायावनो लाइफ बिसोरखौ जेलाव सो आरो ओरैबायदि जेलाव सो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि वाइल्ड लाइफनि आन्दाराव जेसेबां आयेन दं बसायनानै बिथाङा आथिखालनि हाग्रा दानफायनायनि सायावहाय बाथ्रा बुंदों मैया बेलासियाव आंबो भिडिअखौ हगारखादोंमोन नाथाय आं खाम्फा बरगयारी सारनि भिडिअखौ नुथ'वाखैमोन रायजो नाथाय दिनैहाय आङो नुबाय दे बेलासियावहाय आङो नायनानै मोनबाय खाम्फा बरगयारी सारा मानो बाउन्डारि बानायनायनि खोथा बुंदों सिगांनो बुंखादों आङो दानिल' नङा दे UPPL पार्टिनि समावबो आङो बुंखादों बे वेललेटखौ जुदि माने इन्टारनेशनेल पार्क बानायबायब्ला बेनि बाउन्डारिखौहाय वाल होनांगौ होनना बुंखानाय आङो बेखौ जेब्लासिमहालागै वाल होआ अब्लासिमहालागै मानसि हाबनानै हाग्रा दानफायनाया बन्द जाया आरो जिब जुनारा बाहेरायाव फैनानै मानसिफोरनि खाथि खालानि न'खरनि मानसिफोरखौ नासयनाय आबाद नस्थ' खालामनानै थांनाय मानसि बुथारनानै थांनाय नैबेबो माब्लाबाबो जोबा रायजोफोर दा बेखायनो आङो सानदों आथिखालनि सरकारा बेखौ मावगोन ना मावाथाय जोङो नुसिगोन समाजसे दिन्थिगोन रायजोफोर दा नोंथांमोना बिनि सायावहाय मा बुंनो सानो दानि सरकारखौहाय नोंथांमोननिब्ला बे बाउन्डारिखौहाय माने वाल होयोब्ला मोजां जागोन सानदों ना गाज्रि जागोन सानदों कमेन्टआव फोरमायहरब्लानो जाबाय रायजोफोर दानिया फैदो जोङो थामथियावहाय जेम्स बसुमतारी आदैया मा फोरमायदों नोंथांमोना खोनासंदो भारत गभर्नमेन्टखौ आरो आसाम गभर्नमेन्ट आङो साबायखर होदों जोंनि हाग्रामा सारनि चिफनि नेतृत्वआव जे जोङो मोनसे गोदान रेलवे लाइनखौ मोननो थांगासिनो दं दा बेयो जोबोद बाख्नायजाथाव दा बिदिनो मोननै दङ हाया जेनेबा ओरै फरेस्ट थाबाय माखासेया जोंना रेभिनिउ थाबाय दा रेभिनिउनि रेटआ आलदा एसे आलदा जागोन बिनिफ्राय जोंना फरेस्टआव एसे गोबाङैनो नेम निथिफोर दङ बे हिसाबै आलदा जागोन आं बावैसो सिगाङाव बुंदोंमोन जे गोबां डिपार्टमेन्टेलि बेयाव फैदों दंफांनि आलदा जागोन रेटआ न' थाखानाय आलदा जागोन एग्रिकालचार गोबां रोखोमनि मोनसे नेम खान्थिफोर दं आरोखि बे नेमनि गेजेरजों जनाल सिस्टेमाव थाङो बे जनाल सिस्टेमाव बेखौ बबे डिपार्टमेन्टआव मा रेट बबेया मा मोननो नै बिनि सायाव जोङो रायलायगासिनो दङ आरो फाइनाल फ्राय जोङो रायलायनायाव फाइनालानो जाहांबाय फाइनाल जाथ'वाखै जों बेखौ गोजौआव फाथायगोन बेनिफ्राय गोजौनिफ्राय रेलवे डिपार्टमेन्टनिफ्राय मा बुङो बियो फैफिनगोन बिनि उनाव बिसोर रायलायबावगोन तालमिल खालामगोन एक्जाक्टलि दा जोङो जोंनि पाब्लिकफ्रा जाहाथे बेनिफिट मोनो बेखौनो नोजोर बोनानै पाब्लिकनि मोजांनि थाखाय जोङो नोजोर बोनानै बे खामानिखौ BTC गभर्नमेन्टआ आरो जोंनि हाग्रामा महिलारि सारा जोंखौ मावनो थिनदों जाहाथे खुनु माबा मोनसे
लस जाया, पाब्लिकआ लस जाया, जे गावनि सम्पति जि सम्पति दं बे सम्पतिया हाया थांगोन नालाय बायदिसिना सम्पति थांगोन, बे जाहाथे जेरैबायदि मोननांगौ बेबायदि जाहाथे मोनो। आरो दिनैनिफ्राय जोङो फिथा हाबाय, दिनैनिफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो गोबां डिपार्टमेन्टफोर आरो रेलवेनिफ्रायबो फैदों मानसिफोर फैदों, बिसोरजों जयैनो जइन्ट सार्भे खालामनानै बेसेबां बोरै अलरेडि DPR बानायनाय जाबाय, बे DPR हिसाबैनो बे खामानिया दिनैनिफ्राय पइन्ट टु पइन्ट दै रायजोफोर, पइन्ट टु पइन्ट। गोबां बोसोर 2003 निफ्राय लानानै बर' जाथिया रायजो सालायबोबाय, गुबुन हारिखौ लानानै 10 बोसोर MP। नाथाय बै समाव जोङो सिमाङावबो सानफेराखैमोन बे क'क्राझारनिफ्राय गेलफुसिम रेल लामा जागोन होननानै। माब्लानिफ्राय बियो रायखांजाखो? सिगांबो रायखांदोंमोन दे रायजोफोर, नाथाय बेखौहाय सासे बर' नङै MP थानायनि थाखाय मानो सिखोमानानै दोनफिनदोंमोन। बै समाव आं खोनादों क'क्राझार टु गेलफु रेलवे बानायगोन होननानैहाय सिगांबो BPFनि समावबो आं खोनानाय, नाथाय बेखौहाय सिखोमानानै दोनदोंमोन। BPFनि CMआबो खुगा सिनो हायाखैमोन, मानोना MPआ जोंनि बर'नि नङामोन रायजोफोर। मिथिबाय? मोजाङै बुजि, जानला मोनला कमेन्ट दाहरलाबाय, भिडिअखौहाय कमप्लिटलि नायग्रो, बिनि उनावसो कमेन्ट हो। आं माब्लाबाबो नंखाय बुङा, मिथिबाय दा रायजोफोर? दिनै जेम्स बसुमतारी आदैनि अन्थाइ खाम्फा गायसननानै फेट्टा हास'नायखौ नुनानै आं गोसोआवहाय गोजोननाय मोनदों। मानो गोजोननाय मोनदों मिथिगौ ना? जेब्लानाखि UPPL पार्टिया देरहादों, बेनिफ्रायनो जोंनि बर'फोरनियावहाय दासिमहालागै 3 MP जानानै दङ। रायजो सभायावहाय 1, लक सभायावहाय 2। दा अब्ला रायजोफोर MP जानायनि थाखायसो बेफोर खामानिया सेन्ट्रेलनिफ्राय फैदों। सोरबाया बुंगोन नामा हाग्रामा महिलारिनि अननायावसो बे खामानिया जादों होननानैहाय? मिनिथावनासो जागोन रायजोफोर बेबायदि बुङोब्ला, मिथिबाय ना? जों MP मोननाय लोगो लोगो बे खामानिखौहाय, बेबायदि डेभेलपमेन्टनि खामानिखौ जोङो मेगनजों नुनो थांगासिनो दङ। दा जोंनियाव 3 MP दं। जयन्त कुमार बसुमतारी सार दं, रोनगोरा नार्जारी सार दं, आरो UPPLनिनो CM, रायजो सभानिनो MP। दा बेनि थाखायसो जोङो बे लामाखौहाय मोनदों। मिथिबाय रायजोफोर? दानिया जोबनायाव आं फंनैसो सावरायबावनोसै नैबे सावगारिखौ लानानै। जायफ्रा दावदै गला होनदोंमोन BTRखौहाय, बे समाव नोंथांमोनालाय मा बुंनो सानो? जायफ्रा BTRखौ सावनो नागिरदोंमोन, बे समावहाय नोंथांमोना लाजिनो रोङाखिसै नामा? ना बे 359.12 crore BPFनि CM लानानै फैनाय नामा? रायजोफोर, बे 359.12 crore जोंनो दिनैहाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। मा होनो, माखासे मेनुफेक्सार सेन्टार, बेम्बु मेनुफेक्सार सेन्टार गायसनदों। जोङो बेखौहाय नुगासिनो दङ। लाजिथावनालै, मिथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन? BPF पार्टिया दासिमबो मोनसेबो गोदान एजेन्डा लानोनो हायाखै, खामानिखौनो मावनो हायाखै। गासैबो बे UPPLनि गालांखानाय खामानिखौ मावाला उफाय गैखाया। आरो हाग्रामा महिलारि बिथाङाबो बुंगासिनो दंखायो। आरो आं सिदा बुंखादों, BPFनि CMखौ आं सार बुङा। माब्लासिमहालागै? जेब्लासिमहालागै रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय बख'वा, अब्लासिमहालागै BPFनि CMआ आंनि खुगानिफ्राय सार बुंजागोन होननानैहाय माब्लाबाबो दासान। जेसेबांखि गाज्रि मोनो मोनबाय था। मिथिबाय रायजोफोर? A to Z नुबोखानाय आङो BPFनि खामानि मावनायखौहाय। बेनिखायनो आङो सार बुंथ'वा रायजोफोर। मिथिबाय दा? रन्जन दैमारि सारखौ बख'नो हायोब्लासो आं बेखौ सार बुंगोन। आरो जुदि बेखौबो बख'नो हायाब्ला, गुबुना बख'योब्लाबो आं बेखौ सार बुङा। गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जय बर' हारिनि।